फ्री रिक्रुटमेंट ट्रेनिंगा BTR नि सिङावबो जागोन आरो BTR नि बायजोआवबो जागोन। बेखौ लानानै जोङो हुलुस-थुलुस खालामनायनि जेबो बाथ्रा गैया। बेखौ लानानै जों दावराव-दावसि खालामनायनि जेबो बाथ्रा गैया। जों धैर्य हमनांगोन। UPPL सरकारा ओरैबायदि मोनसे सरकार BTR नि सिङाव थानाय बर' आरो गुबुन गुबुन हारिनि मानसिफोरखौबो समान नोजोरजों नायो आरो BTR नि बायजोआव थानाय बर' सुबुंफोरखौबो समान नोजोरजों नायो। जों सिन्था खालामनो नाङा। बाथ्राया जाहैबाय मा बे फ्री रिक्रुटमेंट ट्रेनिंआव जोङो साकरिनि खेत्रआव NDFB फोरखौ बांसिन खाबु होनांगोन। एक्स NDFB नि केडार्सफोरखौ जों बांसिन खाबु होनांगोन। गासै एक्स NDFB फोरखौ बेयाव धीरेन ग्रुप, गबिन्द ग्रुप, सावरायग्रा ग्रुप, रन्जन ग्रुप गैया। गासै एज ए होल गासै NDFB फोरखौनो बेयाव समान मर्यादा होनांगोन। जों रायजोफोरा बुजिनांगोन जे हारिनि थाखाय NDFB नि केडार्सफोरा जथेस्थ खस्थ खालामदों गावनि जिबनखौ लानानै गावनि जिबनखौ दान होनानै सोमावसारदों। बेयावनो सोरबाबा बांलादेशआव ट्रेनिंआव थांनो समाव जिउ खोमानो गोनां जादों। आर्मी पुलिसजों गावथारजादों CRP फोरजों। बेयावनो सोरबाबा म्यानमाराव ट्रेनिं लानो थांनाय समाव गावथारजादों। बेयावनो सोरबाबा भुटानाव ट्रेनिं लानो थांनाय समाव गावथारजादों। आरो सोरबाबा बांलादेश, म्यानमार आरो भुटाननिफ्राय ट्रेनिं जोबखांनानै न' फारसे फैनाय समाव गावथारजानो गोनां जादों। आरो सोरबाबा गामियाव थानाय समाव एबा न'आव थानाय समाव जोंनिनो खायसे बर' सैमा बुन्दाफोरजों अज्ञान मानसिफोरजों बुथारजानो गोनां जादों, दानथारजानो गोनां जादों। जों बयबो मिथिगौ 2005 मायथाइनि उनाव NDFB फोरा दाउ अमा सैमाफोर बायदि बुथारजादों। सोरजों? जोंनिनो खायसे बर' सैमा बुन्दाफोरजों बुथारजानो गोनां जादोंमोन। बेनिखायनो जों साधारन सेंग्राफोरा साधारन पाब्लिकफोरा गासैबो बे ट्रेनिंखौ लानो हागोन, गासैबो खाबु मोनगोन। किन्तु जायफोर हारिनि थाखाय जथेस्थ खस्थ खालामदोंमोन एक्स NDFB नि केडारफोरा बिथांमोनखौ जों गिबियावनो खाबु होग्रोनांगोन। आरो जायफोर NDFB नि केडारफोरा साख्रि मावनायनि बैसो गैला बिथांमोनखौ PNARD, SIRD आरो एग्रिकालचारनि गेजेरजों बोरैहाय पुनर्संस्थापन खालामनो हागोन बेनि थाखाय UPPL सरकारा जथेस्थ नाजागासिनो दङ। NDFB नि साफ्रोमबो केडारफोरा सोरबाबा साख्रि मोनगोन आरो सोरबाबा पुनर्संस्थापननि थाखाय PNARD आरो SIRD आरो एग्रिकालचारनि गेजेरजों संस्थापन मोनगोन सियर। किन्तु जोंनो धैर्य नांगोन, धैर्य हमनांगोन। NDFB नि बिर जोहोलावफोरखौ आं गुरै खावलायो नोंथांमोना धैर्य हमनानै था। नोंथांमोना गोदान सरकारखौ हेल्प खालाम। रावनिबो बाथ्रा खोनासंनो नाङा। साकरियाथ' मोनखागोन, पुनर्संस्थापनाथ' मोनखागोन। बिनि थाखाय UPPL सरकारखौ प्रमद बर सारनि दैदेननाय जा UPPL सरकार बेखौ मदद खालामनांगोन। जे बायजोआव थानानै गुलुं गुजुं बाथ्रा बुंबा जानाय नङा। जोङो 17 बोसोरनि उनाव ओरैबायदि मोनसे मोजां सरकार मोनदों प्रमद बर सारनि दैदेननायाव। बिराद मोनसे मोजां सरकार। बेयाव जोङो फ्रिलि EM, GM, चिफखौ लोगो हमनानै रायलायनो हायो, फनाव रायलायनो हायो। गोसो बायदियै बिथांमोनजों लोगो हमलायनानै गावनि समस्याखौ सावरायलायनो हायो। किन्तु सिगांनि सरकारनि दिनाव बेफोर मोनसेबो खाबु गैयामोन। हाग्रामाखौ लोगो हमनो हायोमोन नामा साधारन मानसिया? हाग्रामाखौ रावबो लोगो हमनो हायामोन। हाग्रामाखौ गियोमोन आरो बिथाङा लोगो हमामोन। बेनिखायनो BTR नि सिङाव थानाय जोहोलावफोराबो बर' जोहोलावजोफोराबो फ्री रिक्रुटमेंट ट्रेनिंखौ मोनगोन आरो BTR नि बायजोआव थानाय बर' जोहोलावफोराबो बे ट्रेनिंखौ मोनगोन। अधैर्य जानो नाङा, आल माल बुंलाबाय थानो नाङा। धैर्य हमनानै जोङो मोजाङै खाबु लानानै खामानिखौ मावनो होनांगोन सरकारखौ।